आंनि मुङा हाजेव आंलाय सानजौनायखाय फैलासो नंदोंमोन जेबो गैथारा आं जानो आलु रुनाय आरो नाफाम बाथोनसो लोंदो दे सोरथो जाखो जावैसोआलाय आयै नों बाहेरायाव थांथ'दो जावैसोखौसो नायगौमोन आङो जोंना आइया जाम्बिथार लै जाम्बिखायसो ओंखामजों जानो आलु रुनाय नाफाम बाथोनखौ साहाजों जानो होफैलायदों मा आलुजों नाफाम बाथोनजों होफैदों बिस्कुट होफैयाखै आदै आदै खिनो ओंखारबायलै आदै खिनो ओंखारबायलै बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो खिनो ओंखारथारबायलै खिनो ओंखारथारबायलै फाग्ला जोरैसो आदै आदै नै गथासै खिनो ओंखारथारबायलै गथासै ससे फैबायलै गैलालै सिगुन मा खालामबावनो आंलाय सिगुनसैलै गैला खिगुनसै गैला खिदों गैला खिनो ओंखारबायलै गैला गनसै माथो खालामबावनो आदै गनसै रलिरु सानसि रंबायलै दाबो खिखाखै नामा रंबायलै खिखांसै नै बाबु नों जुलि होनाय सिख्लाखौ सोरबा खावनानै लांनाय खोनाबायदों आं खोनायाखैलै बोराय बे जुलिया नोंनि मा जायो बोराय जुलिया आंनि नायल' जाल' सासेल' फिसा हिनजावमोन बेखौबो सोरबा दुथाङा खावनानै लांबाय हाब माथो बोराय गाबलांबायसोब्रा Welcome, Mr. Magur. Please be seated. Thank you. जिराय नोंथां मागुर मानोबा लेंहरदोंमोन असिबाबो खौरां दा 50,000 रांनि बाथ्रामोन दङब्ला मोनथ'योब्ला गाहाममोन नो प्रब्लेम असिबाबो नाथाय नोंथाङा 2 नाम्बार खामानिनि थाखाय मेगन खाथेनांगोन आरो जोंखौ मदद होनांगोन जागोन नोंथां दे होमबालाय नोंथांनो रांखौ आङो दसे उनावनो फाथायहरगासिनो दं बिदिब्ला थांदिनि असिबाबो दे गोजोनथों दे Okay. See you again. Good night. Thank you. Good night. नों जौ आरो बथल नोंनो आंनि आंगो जिउनि जुलि वेन्दाव नों आंनि थाखायनो फाग्ला बोरबाय मा नों जुलि
सिमांना मोखां नों औ रेन्दाव आं जुलि नों आंखौ दा खाथियाव मोननाय नंला रेन्दाव आं नोंनि बेसेबांबा गोजानाव थांखाबाय जुलि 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 नों आंखौ मानो नागारलांखो जुलि जुलि नों आंखौ मानो नागारलांखो दिनैनि बे समा गैया आंहा आंगो रावबो नों गैयाव सना गोदाव सोराव जाबाय नोंखौ नुयैया दिनैनि बे समा सिमांना मोखां नुजाफैयो नोंनि गावदां महरा फाग्ला जायो बिखा गावो नोंखौ मोनैया थेवबो मानो नागिरो नोंखौ आंनि गोसोआव सना दुखु फैयो हांमा सुरो नोंखौ मोनैया दिनैनि बे समा जुलि नों जुलि जुलि नों जुलि नङा बुरहाबनाय बिबार बागानाबो आंनि गोसोखौ गोजोन होनो हाला आंखौ नायफिनला नोंजों आंजों गेलेनाय बै फावफोरा
सानहरजाखांफैयोल' अरायबो समा दिनैनि बे समा गैया आंहा आंगो रावबो नों गैया सना गोदाव सोराव जाबाया नोंखौ नुयिया दिनैनि बे समा आंनि जिउखौ फोजोबस्राङोफोरनि सायाव खिथेर हगारनो थाखाय आंनो गोहो आफा नों आंनो गोहो हा बहाथो थांनो ओंखारदों हा दाख्लै आं नोंखौ बुंनाया माथो जाखो टाउनाव बिल्डिं समेत बिगासे हा अक्सन जागोन होननानै नै समासो बारा जाबाय फुंनि 10 बाजियावनो सहैजोबनांगौ हा सोरनोथो एसेबां हा नांसोगारगौ जाखो दालाय फिसा हौवा सासेनो गामिफ्रावनो मेल्ला हाफ्रानो गोग्लैसोरनानै दङ नोंसिनि बर'फ्रा बिदिनोसै गोदोनि बर'फ्रा टाउन जायोब्ला गिनानै खारगामोन नाथाय दा आवग्रिग्रासो जाबाय आं थांनोसै मोनाब्लासो सफैगोन दे दिनैनो बे अक्सना बिगासे हायाव 2 थाला बिल्डिं गंसे दं रांनि अनजिमाखौ जायनो बांसिन होनो हागोन बेनो हा आरो बिल्डिंनिबो बिगोमा जानो हागोन जागायबाय 3 लाख 5 लाख 3 लाख 10 लाख 10 लाख रावबो गैला नामा 10 लाख 1 2 15 लाख 20 लाख 25 लाख30 लाख 35 लाख बे मानसिया सोर बिलाय रिन्दावनि बिफा रिन्दाव बिफा जुलिनि बिहाव जागौमोन बेनो जुलिनि बिहाव जागोना बेनोमोन लामायावसो मोनगोन बेखौ थामजिबा लाख 1 2 3
रावबो गैला नामा बिदिब्ला नै आं दिक्लार होनसै बिब्दिब्ला दिनैनि बे अक्सनाव रांनि अनजिमाखौ बांसिन होनाय हिसाबै सनारामानो बे हानि आरो बिल्डिंनि बिगोमा जाबाय बस बेनो थांलाय फैलायनि लामाया 3 बाजिलायबाय दाबो माथो फैयाखै गारिया बैनो जानांगौ बस नंगौ नामा होमबा गारिया लाखि ड्राइभार गारिखौ दा लाखि गारिया लाखि दा लाखि सार खरा सालाय जागोन सार फल'इ जाला लै सार जाला जाला सार गारि फारसे जाला दानिया मेरगमनि आखायाव नै 시나리 피카시 Help me! Fire! Boleh tu para dile bos. Hei, jaga lori. सार जों नुजों हानाय नङा सार बिसोरजों रायलाय खालामनो कर्स लिंहरबावनांसिगोन सार जोंना सासे गोग्लैना थाबाय सार बेखौ जोथोन लानांसिगोन नांबाय माबा लादोंखाय हरसिले आं आयै हनै आदा फैदों आदिया न' सफैयाखै नामा गैया सफैयाखै आदै टाउनाव हा अक्सन जानायखौ दाखिनो थांदोंमोन आदिया लामायाव गाज्रि मानसिफोरजों बुजानायाव जोंजों एसे गावलायनायबो जादोंमोन बियो बोरै खारखो जोंबो मिथिनो मोना मा हिनजावा गैया नामा गैया आदै बेबो गोसो थोनायखौ मोनैनिनो न'आवनो थाला बिदिब्ला सिनारि नोंनो थुफादोथ' थांदो आइ नोंनो थांफादो माबार थांदो Faisal, sana ka hurap. Ako, si Faisal ka pwede sa'yo. Stella ka takay. Nangay nagkahurap, Faisal.
Nang anak perun. Jangan negor, Tôi sẽ đây. Bos, Juliku yang bongkar Fatimah. Baunuman nama? Bongkar Fatimah. Baunuman, Juliku kan ya? Husum apa? Dekau dia hoy humna labu. Ini. Langsung. Be durungjone bai bifang खाख्रबनानै दोनखा टाउननि हा दाखिग्रा नोङो दासो मिथिदों नोङो बेथा टाउननि हाखौ आंजों जुजिदोंमोन नेगिरदोंमोन अक्सनाव दाखिदोंमोन आंखौ अननानै निमाहा होदो निमाहा नोङो आंखौ अननानै निमाहा होदो आइ दाखोन बिनि जिउखौ बेयावनो उरायहोदो बिहाव बिहामजो बेयावनो गोमोरलांजोबदों खुइ दाना बबाव नोंलाय दाना बबाव आंखौ अननानै निमाहा होदो आयौ मा जाखो नोंसोरलाय मा जाखो गाव मा जाखो माया बोनांगौ गाव आयौ मा जाखो बस माथो गावनो जादिया बस मा जाखो मानो गावनो हादा सोर हमथाखो बबेथिं मा नायखो हे भगवान बस मा जाखो दाखो गुलि हो नामा माथो खालामनायखो दिनै नों जिउनि फिननाय लानो बेवहाय नेनानै दं आङो जुलि आंजों बुथारजानाय जुलि मा गोमोथाव बेलाय बेखौथ' आं बुथारदोंमोन बुथारजानाय मानसिया बोरै मा बुलि गैला नामा मा जाखो बियो मा माया जाखो मा माया जाखो मा जाखो नोंलाय मा जाजोबथारखो नोंलाय मा माया जाखो आबु दाखो गथ' मा जाखो नोंसोर मा जाखो मानो गावजों गाव गावलायखो आयौ बेथ' बाथ्राया जुदा जाबाय जानो बाबा आयौ मा जिरायखोलै आयौ
뭐 기도로. 그 쇼동 메르고 앙 줄리 줄리. 나도 도망가면 줄리. 줄리. 케마 너가 너 케마 비든 디네 너니 비칸이 둥불 틀면 응아봐 앙니 그스가 그스나이 농아 나도 도망가면 줄리. 너는 너 줄리. 아르고 사시도 마워 जोंनि मोजां मोनलायनायखौ सिफायो बुंदो दानिया नोंखौ मा खालामबावनांगौ आंखौ निमाहा होदो जुलि बेफोर दोफ्रा गासिबो आंनि जिब निमाहाखौ होगोन नाथाय नों थैनायनि उनावसो धोनि आरो गोरिबनि ओंथिखौ बुजिहैगोन बेथ' मिरगंनिमासो माबोरै फैखो बेलाय नै सोरबा गाबख्रावदों Haunay, apaku serba kakuman sila. Sinarian? Apa? बेफोर जाथाया माबोरै जाखो आदै बेफोर जाथायफ्रा गासिबो आंनि मेगनाव जाजोबनाय वान्डारफुल जोबोद गोमोथाव जुलिखौ बुथारग्राया बिसोरनोमोन आरो जुलिनि जिउमायानो बिसोरखौ बुथारफिनजोब्बाय फैदो माबार आं थानो खबर होनोसै नैया गोसोना नेंरा नेंनेरनें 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 माला फैगोन मा जाखो बसालाय मा जाखो बसा आयु
आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ माफ खालामदो निमाहा होदो आंखौ नों दासो गिदों मागुर खालामदो निमाहा होदो आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ माफ खालामदो जुलि आंखौ माफ खालामदो आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ माफ खालामदो आंखौ माफ खालामदो मा जिराद बिलाय आयौ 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 नों जेबो गिनाङा दाबो नोंहा जेबो दाय गैया आं नोंखौ जेबो खालामा खुलुमबाय दिनैनि गाहाय रादाबफोरनि गेजेराव सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मैया बेलासिनि 5 बाजियाव जुलिनि जिउमाया गोमोथाव बुहुतनि महर लानानै 3 सुबुंनि जिउखौ फोजोबलाङो बिसोरनि मुङानो जादों मागुर मेरगम दाखोन आरो हाब्रु रादाब सुलुंनिफ्राय मिथिबावनाय बायदिब्ला मागुरा सासे इन्डास्ट्रिनि बिगोमामोन नाथाय बियो समाजनि गाज्रि खामानियावबो गोबां लोब्बा दंमोन आरो जुलिखौ बुथारग्रायाबो बिसोरनोमोन मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जुलिखौ बुथारखांनायनि उनाव जुलिनि जिउमायानो बिसोरनि सायाव खिथेर होखारनो हानाय गोहोखौ मोननानै बिसोर 3खौबो बुथारलाङो बिमा बिमा मा जाखो जुलिनि जिउमाया मागुरखौबो बुथारबावबाय नै दासो निउसाव होदोंमोन होनब्लानोथ' नोंहा मालाय मोजां थाबिस दालाखा नोंहा मालाय दाय गैया है बिदि दाबुं ओरैनोबा संखिनाया खारजोबाखै थां ओंखामा खुरैदो आं एसे क'क्राझाराव थांब्रबनो हा फैदो फिसा जुलि बायदि सोर जाखो बिलाय जुलियाय जुलियाय नों आंनि फिसा जुलि नङा होमबा जुलियाय जुलियाय आं जुलि नङा आयं आं जारौसो नङा नङा नों आंनि फिसा जुलिसो जाथारनांगौ आइ नों खुदिराम नङा होमबा नंगौ नंगौ बाबु नाथाय नों सोर जाखोमोन बाबु आं बै नोंनि गथ'खौ खांनो लाबोनाय खैरो जारौ नों सोंबाय थानाय जोनोमगिरि बिफाया बेनो आइ
आंनि फिसाजुलियाबो बेजोंनो जोनोमसे जावजाबोन नाथाय फिसाजुलिखौ सोरबा दुदां मानसिया बुथारलांबाय आफा नों दुखु दामोन फिसा नों दा आंनिनो असे फिसा जायखिजाया जों बेखौ माब्लाबा मोजाङै मोजां लोगो हमफिननो नाजानांसिगोन गोदोहाय गारियाव गाखोदो Rindau. Rindau. Này Rindau. Rindau. हो नों जुलि आं बुजिबाय रेन्दाव नों जोबोद हांमा थाबाय नङासे आंनि गोसो गोरबोआव नों हाबनानै थाबायब्ला आं नोंखौ बोरै बावनो जुलि नोंनि अनसुलि गारांजों बुंनाय रावखौ बे बुहुमाव बहा मोनबावनो आं जुलि आं बुजिबाय रेन्दाव आंबो नोंनि थाखायनो जोबोद हांमा थाबाय फै रेन्दाव नोंनि दुखुखौ आं सुस्रांलांजोबगोन नों आंनि उन उन फै मा आं नोंनि उन उन फै रेन्दाव आंनि उन उन फै फैदो रेन्दाव नों आंनि थाखायनो जानाय थिग गैया लोंनाय थिग गैया जालांबाय रेन्दाव नों जोबोद मेंबायबो नों बे बिसिनायावनो उन्दुदो बेवहायनो नोंनि नांगौखौ मोनजोबगोन रेन्दाव नाथाय मोनसे खोथा रेन्दाव अन्नानै नों आंनि मुङाव श्राद्ध होनानै आंखौ सोरगोआव बिदाय हरदो रेन्दाव नों आंखौ बिदाय हरदो दिनैनिफ्राय नोंजों आंजों बिदायसै रेन्दाव Zaro. Zaro. नों आंखौ सिनायबाय आं आरो नों बिमा सासेनि जोनोमसे जावजामोन आं नोंनि बिब' नों आंनि बिनानाव मा नों आंनि बिब' आब'
जारौ नों आंनि मोजां मोनलायनानै थांबाय थानो सुफुंनांगोन जारौ नाथाय दा आंनि जिउबाया बे बुहुमाव गैया नाथाय बियो सोलाबो बियो नोंनि न'आव दंफैयो जारौ थां नों उन्दुहैफिनदोल' न'आ बेनो आफा थुदो थुदो आफा फै फिसा फै फैदो नोंथां फैदो दे गोजोन्थों जिरायदो नोंथां जिरायदो जिरायदो बिमा साहा लाबोहोदो दे जारौ साहाया लाबोदो लांगौ आयै आंनिया फिसालाया बेनो नायल' जाल' सासेल'थार खुलुमबाय जागोन फिसा दिल्लीयाव एक्जिकिउटिभ इन्जिनियार साख्रि मावो साख्रिया 10 बोसोर जाबाय दा आङो फिसालाखौ नोंथांनि गथ'नि थाखायनो 1 दाननि थाखाय सुटियाव लाबोनानै दोनफैखाबाय बेथ' जुलिथार जुलि आं नोंखौ मोजां मोनो जुलि बियो आंनि जुलिसो जुलि नों आंखौ मानो सैला जुलि नों आंखौ मानो सैला आफा मालाय गोसोथोनाय थाखानाय हिनजावखौ आंनो नाङा जोंहा जाथ्रायानो गाज्रि फिसा दिनै इन्जिनियारा नोंथांनि गथ'खौ नायनो फैदों दिनै आं इन्जिनियारनि बिफा जानानै आंहा मान सनमान गैया नामा अन्नानै एसे रथ'योब्ला गाहाम जागौ थ' फिसा मा खालामनो जोंना खाफालानो गाज्रि बियो सोर आफा बेखौ आं सिनायो नाथाय न' सिङाव माबोरै हाबनानै थाफैखो बेखौसो आं बुजिनो मोनासै आइ बियो बै समाव नोंथां खोन्थालांनाय जुलिखौ जोबोद मोजां मोनोमोन नोंसिनि महरा एखेखायनो नोंखौनो जुलि सानदों बियो फरायनायावबो जोबोद मोजांथार BSc फार्स्ट क्लास पास खालामदों बियो खर'सो गाज्रि जाबायदां आफा नङा आइ र' आं बिनि बिफाजों फनाव रायलायनि हेलौ आं खैरो बुंदों नोंथां नोंथांनि फिसाला रिन्दावा जोंनावसो दंफैयो नोंथाङा थाबैनो फैदोल' मा र' नोंथां बिदिब्ला थांगासिनो दं नों रिन्दाव नङा होमब्ला औ आदै आं रिन्दाव नाथाय आं बेयाव माब्रै फैखो आदै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आदै आंनो जुलिखौ नांगौ हनै आलासिफ्रा सफैबाय फैदो नोंथां रिन्दाव फिसा आफा आयै नों बाहाय बोरै सफैखो फिसा आयै आंखौ जुलिजों हाबा होदो आयै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आयै जागोन फिसा
जागोन खेरे नोंथां आंनि साननायखौ जाफुंहोदो नोंथां आं बुजिबाय साननाया जाफुंसिगोन आं जोबोद गोजोनबाय नोंथां आं जोबोद गोजोनबाय आंबो गोजोनबाय नोंथां जोबोद गोजोनबाय जुलि नों सारादु होनो थिननायलाय नोंनि मुङै सारादु होखांना बावनाय जाबाय जुलि नों सोरगोआव थानानै आलो गोजोनै आंखौ नाहरबाय थादो जुलि आं नोंनिनो जोनोमसे जावजा जारौजों गाबोननो हाबा जासिगोन जुलि जुलि बियाय जोंनि गोसोनि साननाया जे थारैनो जाफुंबाय बे जोबोरैनो गोजोनथाव नंगौ नोंथां नंगौ बोरैबा साननो थाङोब्ला सिमां ना मोगथांसो सानखांलायलांबाय आं बेनो फिसौफोर आंनि जिउनि जारिमिना